তেতিয়াহ'লে আমি প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা মানুহক হাজাৰটা আহিলেও আমি কেয়াৰ নকৰোঁ। এইটো BPF আমাক সাপোর্ট করক। ইন্ট্रो भिडिअ जायखौ नुदों जोङो नायलांबाय थागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायथारगोन आरो बेजों लोगोसे आसा खालामबावो जे चेनेलखौ अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लागोन होननानै। बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथि सफैबाय। दा गोबांथार दैदेनगिरिफोरनि जितु रोनकौशल बे गोबां आलादा आलादा रोखोमनि नुजाथिबाय। दा थिग बेबायदियैनो UPPL आरो BJPनि जितु जुथाइ सरकार बे जुथाइ सरकारावबो गोबां अंकफ्रा माने खेलिमेलि जादों होननानै जोङो माखासे खौरां बिजोङाव खोनाबाय थानो मोनदों। दा बिनि गेजेरावनो मोननैसो भिडिअ ओंखारदों। दा ओरैबायदि जाहैबाय माने गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTC ओनसोलनि आथिखालनि जितु UPPLनि आरो BJPनि हालोद बे हालोदखौ नायबिजिरनो थाखाय गावनि मन्थ्रि आरो गावनि माखासे MLAफोरखौ बिथाङा BTC ओनसोलाव दैथायहरनानै परिबेसखौ माने आनजाद लाहोदोंमोन। दा बे आनजादनि गासैबो रिपर्टखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गथायफिनजोबनाय जाबाय। नाथाय बैफोर रिपर्टफोराव निस्सय अंकआ माबा मोनसे गोरोबाखै जानो हागौ, जायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौबो माने मदद होनो थाखाय बा BJPखौ मदद होनो थाखाय बिथाङा खावलायदों। थारैनो जुदि UPPLनि परिबेसा BTC ओनसोलाव मोजां मारमोनब्ला हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानो हाग्रामा महिलारि बिथांखौ एबा BPF हान्जाखौ BJPखौ हेफाजाब खालामनो खावलायखो? মনেদি বিচাৰিম যে BPFে আমাক সাপোর্ট কৰক। আমাৰ লগত যেহেতু বিধায়িনী দলত আছে আমি বিচাৰিম যে তেওঁলোকে আমাক সাপোর্ট কৰক। চক এটোতো তেওঁ আপোনালোকক যিটো কৈছে আমিতো তেওঁটোৱে শুনিব লাগিব। মইতো কথা পাতা নাই, কিন্তু তেওঁ কাৰো লগত নাই বুলি কৈছে। কিন্তু মই অনুৰোধ কৰিম যে আপোনালোকে আমাক সাপোর্ট কৰক। बे ससे भिडिअखौ नायनानै हमनो हायो जे आथिखालाव BJP आरो UPPLनि जितु जुथाइ सरकार बिथांमोननि गेजेराव निस्सय सानखान्थियाव माबा मोनसे बेले बेजे जाबाय आरो बे बेले बेजे जानायनि माखासे जाहोनफोरानो जाहैबाय BTC हालामाव UPPL हान्जाखौ बर' हारिनि अनगायैबो बा बर' हारिनि रायजो राजाफोरनि अनगायैबो गोबां माने हारि माहारि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनहाबो माने प्रमोद बर' बिथां एबा UPPL सरकारनि सायाव गोबां खुद्रिनाय दं। बिनिनो माखासे भिडिअ ओंखारदों। बे भिडिअखौ बेसे नायलांदों। प्रमोद बर'য়ে BTRত প্ৰধান হোৱা নাছিল। তেতিয়া তেখেতে কৈছিল যে মই পৰিৱৰ্তন আনিম। BTR ভিতৰত যেমান জনজাতি আছে, যেমান বড়ো, আদিবাসী, অসমীয়া, কোচ, ৰাজবংশীৰ বিষয়ে মই ভালকে কাম কৰিম। আৰু আমি বিশ্বাস কৰিছিলোঁ যে প্ৰমোদ বড়ো এজন ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ পৰা অহা মানুহ নিশ্চয় কাম ভালকে কৰিব বুলি। কিন্তু আজি আপোনালোকে নিশ্চয় চাইছে কিমান দিন পাৰ হৈ গ'ল, কিন্তু আজিও আদিবাসীবিলাক ইমান দুখীয়া শ্ৰেণীৰ মানুহবিলাক নিজৰ মাটিৰ পাট্টাৰ কাৰণে কান্দিব লগা হৈছে। তাতকৈ দুখ লগা কথা কি হ'ব? ইটোৰ কাৰণে আমি আজি আহিব লগা হৈছে। আজি আমাৰ গণসংহাৰ কৰা কোনো ইণ্টাৰেষ্ট নাই, কিন্তু আমাৰ জাতিৰ মাটি ভেটি যেতিয়া হেৰাব তেতিয়াহ'লে উপায় নাই। তেতিয়াহ'লে আমি প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা মানুহক হাজাৰটা আহিলেও আমি কেয়াৰ নকৰোঁ। এইটোৰ কাৰণে আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰক কৈ দিব খুজি আছোঁ, আপুনি যদি আমাৰ জাতিৰ কাৰণে কাম কৰিব নোৱাৰে তেতিয়াহ'লে আপোনাকো আমি ডোন্ট কেয়াৰ কৰিম। কাৰণ এভৰি একশ্যন দেৰ ইজ ইকুৱেল এণ্ড অপজিট ৰিয়েকশ্যন। আৰু আপুনি জাতিৰ কাৰণে কাম কৰিব আহিছে, তাত আপুনি যদি জাতি ভেদ লৈ পেলাই কাম কৰিব তেতিয়াহ'লে BTRৰ প্ৰধান হোৱাৰ আপোনাৰ যোগ্য নাই। কাৰণ আপুনি চেহেৰা চাই কাম কৰে নহ'ব। আপুনি BTRৰ যেমান জনগোষ্ঠী আছে সকলোক সমান চাব লাগিব, এটা চকুৰে চাব লাগিব। লেণ্ড এডভাইজাৰী বৰ্ড বছৰত 2 বাৰ বহে। আমাৰ আদিবাসী ওৰাং মুণ্ডা চান্তাল খাৰিয়াৰ এটা মাটিৰ পাট্টা লেণ্ড এডভাইজাৰী বৰ্ডত চিলেকশ্যনে নহয়। তাতকৈ ৰহস্য কি আছে? প্ৰমোদ বড়ো বোলে আদিবাসীৰ মাটিৰ পাট্টা দিব লাগিলে বোলে তাৰ জেল হ'ব। এইটো কি কথা হয়? কি ক'ব খোজে? দ্যাট মিনছ আদিবাসীক মাটিৰ পাট্টা দিব ইচ্ছা নাই। তাৰ মানে স্লোলি গ্ৰেজুৱেলি আদিবাসীবিলাক মাটি চাটি এৰি পেলাই ইয়াৰ পৰা পলাও, এইটো ক'ব খোজে নেকি? সেইটো যদি তাৰ ধাৰণা আছে তেতিয়াহ'লে ধাৰণাবিলাক উঠাই ল'ব লাগে। আপোনালোকে দেখোন 4টা ডিষ্ট্ৰিক্টত কয় BTRৰ বহুত ডেভেলপ হৈ আছে, ছুইজাৰলেণ্ড হ'ব, অমুক হ'ব, তমুক হ'ব। সাধাৰণ আদিবাসীৰ 4 গ্ৰেড 3rd গ্ৰেডৰ চাকৰিটো দূৰৰ কথা, একটাও দিয়া নাই। আদিবাসীৰ যদি মাটিৰ পাট্টা দিব নোৱাৰে তেতিয়াহ'লে তাৰ বেলেগ
তার পরিস্থিতি ভয়ঙ্কর হব তার কিন্তু দায় প্রমোদ বড় হব আমার মানুষ মাত্র ইউজ করবা খুঁজি আছে আমার মানুষ ওয়াই পেলে থেকে গাদি দখল করবা খুঁজি আছে আমি গাদি দিম কিন্তু এবার হেতক ফাটা গাদি দিম এটা बे ससे भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जे बिथांमोनहा जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बिथां आदिबासिफोरनि थाखाय माखासे जबान होदोंमोन बे बिथांमोनहा जबान होनायनि सिगाङाव साननो हादोंमोन ना हायाखैमोनथाय माने बिथांमोननि बे समस्याखौ मावफुंनानै होनो हामारगोन ना हामारा नाथाय बिथांमोनहा माखासे पलिटिकेल लाबालाबनि थाखाय राजनीतिक लाबालाबनि थाखाय निश्चय बिथांमोनखौ बेबायदि जबान होदोंमोन जायनि थाखाय बिथांमोनहा दिनै खुद्रिदों दा बुंनांगौआ बेसो जायखौ हायो बेखौ जबान हो जायखौ हाया बेखौ जबान होनानै लाब गैया बे जेरै मावदों बिनि फिथाइखौ मोनखागोन दा बे जानानै थांबाय दानिया इउपिपिएल एबा प्रमद बर' बिथांनि सायाव बर' आइजो माखासेफ्राबो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे नायदो भिडिअखौ ब्लार खालामना होनाय जादों बे प्रमद सारा जोंखौ गावसिनि माबायाव लेंलांनानै गेस्ट हाउसाव लेंलांनानै ओमफ्राय प्रमद सारा होनदोंमोन आरो नोंसोरनो जोङो साख्रि मोनथावथाव दङबा फिसाफोर दङबा साख्रि होगोन आरो हा गैयाबा हा होगोन हा होनानै बिनिफ्राय न' लुनानै होगोन खथाब्रै जानाय होननानै बुंदोंमोन नाथाय दासिमबो गैया 11 थारिखआव बे कम्पानि फिल्डआव लेंलांबाय हेमन्त सार फैलायलायबा ओमफ्राय दाना माबा होगोन बिसोर होननानै बुंबाय अरुणोदयनि चेक होगोन होननानै थगायनानै लेंलांजोब्बाय आंहा फन हरजोब्बाय लोगोफोरनो ओमफ्राय चेक मोनगोन नालाय मोनगोन साननानै क'क्राझाराव फैजोब्बाय सिबायफोर ओमफ्राय फैबाय मा चेक मा जेबो गैया चेक होगोन होननानै सोर लेंलांदोंमोन नोंसोरखौ मेम्बारा इउपिपिएलनि मेम्बार आच्छा बिसोरो आवगायनिफ्रायनो अनेक बार थगायबोनाय जाबाय बाहाय न'खौलाय मोनगोन ना मोनाखै नोंसोरलाय मोनाखै बे आवगायाव बिपिएफ खेबनाय आवगायनि बिपिएफफोर होनाय बेखौनो लुगासिनो दङ दा बेखौबो गावसोर होनाय बादि न' मोननायनाव 3000 खरि लाबाय बिसोरो बे 3000 थाखाखौलाय सोर लादों गावसोरोलाय होनो ज' माबायाव लादों होननानै बुङो एखन मेम्बार लायोना सोर लायो बेखौबो जोङो बुंनो रोंला लाबाय नालाय लाबाय बयनावबो खांनानै लादों सोरनाबा लिस्ट सफैयो सोरनाबा लिस्ट सफैयाबाबो लादों बिसोरो जोङो दासिमबो अरुणोदयबो गैया आरो फेम किसानबो गैया सिगांनि मोननाय मानसियाबो दानजाबावबायसो होमबा जोङो जेबो मोना नामा जोङो जों रागा जोंनो ओंखारो जों गसंनांगौबा लैहोर गसंगोन जोङो दावहा नांनो हागोन जोङो जों जोंनानै थाखाबाय जों मानिनाय नंला एबार बेबायदि थगायनानै जों दोनजाबाय थाग्रा जाम्बि नंलाथ' जोंबो रिजार्भनि सिगांसो जोंनि गामिया रिजार्भ नंला बेसे मोजां जोंनि गामिया दा ओरैनो लेंहरबाय जिरायहोबाय सारियाव जेबो बिनि खोथा गैया मिटिङाव होमबा जों मानो रागा जोंनो ओंखारा जानांगौ जोंखौ थगाय बेबायदि लेंहरनानै मोखांसो नुहोनाय साइसो जादों बियो गेस्ट हाउसाव नोंसोरखौ मानो लाङामोन गेस्ट हाउसाव माने जोंखौ लेंलांबाय लेंलांनानै ओमफ्राय न' होगोन माबा होगोन होनला सोर लांनायमोन आनसलिकनि बे गासैबो भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा बयबो हमनो हाबाय जानांगौ जे बिथांमोनहा बा इउपिपिएल सरकारनि जिथु दैदेनगिरि बिथांमोनहा माबायदि नंखाय खोथा बुङो बिनि सायाव निस्सय एसेबाबो हमनो हाबाय जायनि थाखाय दिनैहाय गोबांथार सुबुंफ्रानो खुद्रिनाय दङ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि